हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आं लोगोफोर फरायहोनाय थाबाय ओमफ्राय नै लोगोफोर दा नै ना संगासिनो ना एवगासिनो आङो मा ना होनोमोनथाय बेखौ कफि ना मा होनोथाय आंबो बारा मिथिया बेयाव लाव हादों लावजों अनजों आरो मोनाबोबायबो नै दा ओंखाम जायखाबाय ओमफ्राय आरो बैथिंजाय ना गोदाबावगासिनो दं दंबावो नै बेवहाय आङो नायलांदो बिदिब्ला आरो नै दासो बाजारनिफ्राय सफैदों नालाय नायगाव बाजार फुलकपि अलकपि सबाय बिमा बे मा नामोनलै कमलकाटमोन नै लोगोफोर फुख्रियाव गामिनि फुख्रि होनदों नोंसिनि नायगाव मा गामि होनोमोनलाय कमलकाट मोनाखै बारा सिनाय ओमफ्राय दोननांगौ आं बेखौ दा गालांसै आं दा खोमसिबायबो आरो ओरैजाय नै गेटआबो जाबायानो रायाखै आरो मोनाबाय नालाय खोमसिबाय नै गेटआ जाबाय मालाबा सानाव देखायगोन आं लोगोफोर खोमसि नुदों गोरलैसो नालाय दाबो रायाखै खोमसिबाय नै लोगोफोर खोमसिबाय खोमसि आरो मोनसे बुस्थु सफैनानै दं लोगोफोर दा नुगोन दसे उनाव देखायगोन आं दा नाखौ एवग्रोना लानोसै माबाखांनानै लानोसै गोदाखांनानै कमलकाटआ बेनो ओमफ्राय बेनिफ्राय नैबे गैया याम्मी गोथाव मोनथारो आंहा बेखौ फारसेथिं ओरै एवगासिनो दं बेखौबो सुनांगौ मोनानि जानाय लोंनाय आरोना बेनोसै आरो ओरैजाय नै मुदुफुल दुन्दिया सामब्राम लाफासो बिराद जानो लुगैनानै दं लोगोफोर सोर सोर लाफा जाखांखो होननानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय सामब्राम बानलु होखाबाय बानलुखौबो फेदेरबाय बेनिफ्राय खेबसेनो लखबनोसै आङो एफा एनै दैया थांखासिगोन जाला अलकपि बिलाइ बेयाव गिदिर नालाय एसे ओमफ्राय बेनिफ्राय नैबेखौ एवनोसै नैबेखौ बिराद गोथाव मोनो आं ना बिदै सामब्राम बानलु गिदिर आरे सिंस्रि बेयाव एवगोन सिंस्रि सानानै दं लोगोफोर बिराद सिंस्रि सादों गसंनोनो हानो नागिरा सिंस्रि बेलसो गाननानै दं दा नै ओरै नै हालदै संख्रि जिरा होनानै गोदौगासिनो दङ बेनिफ्राय बेखौथ' मिथिखाबाय ओरैजाय ओंखाम बेनिफ्राय लोगोफोर आं सिंस्रि सानानै एवनो हायाखिसै नालाय आरो बैयावबो जायगा गैया नालाय फारसे ओंख्रि फारसे ओंखाम नालाय दा नैबे गेस फिसायावहाय एवगासिनो दं आरो ओमफ्रायो पिकनिक जानायाव लांनो मोजां नालाय गेस लोगोफोर सोर सोर बबाव पिकनिक जानो प्लेनिं खालामो सोर कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय ओरैजायथ' लेथेर फेथेर गारनाय जाया गथ'फोर थाबाथाय बिदिनोसै दा मोनसे जिनिसखौ देखायगोन आं दसे उनावहाय ना बिदै जि जाथाव जाबाय आङो मैया अरा बायदिसो मोनलायलायबाय ना बिदैखौ एग्लियाखै नालाय माबाया फ्रिज फांनाया जायाखै आं माबादोंमोन मैगं सोदोंमोन
जाबायथ' फनसो बेबि ओंख्रिया नै माबाबायानो आं बेखौ एसे बाहायथ'नोसै ना होनोसै नालाय नैबेलाय नाया बेखौ दा हरनोसै आङो मोनानायाबो मोजां मोनाबाय नै थ' बेखौ हरनोसै आं दा होनोसै आङो बेयाव 10टा पिस दं जों 8 जन गासै ओमफ्राय बेयाव 10टा पिस दं आरोना लोगोफोर ओमफ्रायो दा बेबि सासे फैबावनानै 9 जन जाबाय ना बिदैयाबो नै मोनबायानो बे ना बिदै सामब्राम बानलु गोथावसिन जायो आरो खिन्थु बिदि एवाखसै ओमफ्राय बिदिनो आं टेस्ट खालामनो नागिरदों माबायदि जाबाय मोजां खांसै नै लोगोफोर बेनो जाहैबाय आं देखायनो होनबाय थानाया ज' नायदो माबा मा होनोमोनलाय मबाइल कभार मबाइल कभार बाटारफ्लाइखौ जि फसायबावदों आं उननियाव जाथारलामोन आरोना बेनाहाय माबा आंनो जि जोब्बायमोन एकदम नैयो नै जाबाय बेलथायलाय माबायाव बिहरदों मिश'आवहाय माबायदि नुदों लोगोफोर समायना मोनबावदों मोजां नुदोंना नाय लोगोफोर माबायदि नुदों लोगोफ्रा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आंथ' मोजां नुदों नै आंना खिन्थु ब्लेकसो नै ओंख्रियाबो गोदौबाय मोनाबाय नालाय जिम जाम नुजोब्बाय दुन्दिया पत्ता मोनबाय लोगोफोर नै ना खर' आं खालि ना खर'ल' जायो लोगोफोर जाबाय दे मोनबाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो होबानो जाबाय बाय बाय